टाइटानिक जाहाजाव साबेसे दावबायारिफोर दंमोन? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ एर'प्लेनखौ बबे हादरा दिहुनामोन? भारत, श्रीलंका, आमेरिका, चीन। बेनिनो फिननाया जागोन आमेरिका। भारतआव बयनिबो सिगां IAS-नि परिखाया माब्ला जादोंमोन? 1947, 1950, 1955, 1960। बेनिनो फिननाया जागोन 1950। मा जिबा खर' दानस'योब्लाबो गोथाङै थायो? एन्जर, माइनाव, खांखमा, सिख्रि। बेनिनो फिननाया जागोन खांखमा। जिबौआ लागातार बेसेबां बोसोरसिम उन्दुना थानो हायो? 2 बोसोर, 3 बोसोर, 5 बोसोर, 7 बोसोर। बेनिनो फिननाया जागोन 3 बोसोर। बुहुमाव बयनिबो बांसिन बबे मैगंखौ गायनाय जायो? आलु, मटर, गाजर, मुला। बेनिनो फिननाया जागोन आलु। लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोननो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। दासिम अखाफोराव साबेसे मानसि थांखो? सा 7, सा 9, सा 10, सा 12। बेनिनो फिननाया जागोन सा 12। बबे हादराव मावजिखौ फुजा होयो? भारत, इजिप्ट, आमेरिका, जापान। बेनिनो फिननाया जागोन इजिप्ट। शाहजाहाननि बिफानि मुङा मामोन? हुमायूं, जाहांगीर, बाबर, आकबर। बेनिनो फिननाया जागोन जाहांगीर। भारतनि बबे रायजोखौ सोरगोफुरि होनना बुंनाय जायो? दिल्ली, मुम्बाइ, जम्मु काश्मीर, कानपुर। बेनिनो फिननाया जागोन जम्मु काश्मीर। मटर साइकेलखौ बबे हादरा दिहुनदोंमोन? भारत, नेपाल, जार्मानी, चीन। बेनिनो फिननाया जागोन जार्मानी। जिबौनि खुगायाव खमैबो थाइबेसे हाथाइ थायो? 20 आरो 50नि गेजेराव, 50 आरो 100नि गेजेराव, 100 आरो 400नि गेजेराव, 400 आरो 800नि गेजेराव। बेनिनो फिननाया जागोन 100 आरो 400नि गेजेराव। टाइटानिक जाहाजाव साबेसे दावबायारिफोर दंमोन? 706, 1534, 2240, 2506। बेनिनो फिननाया जागोन 2240। बेयाव गासै 706 सुबुङा जिउ रैखा मोनदोंमोन। बबे हादराव जिन्स लंपेन्ट गानोब्ला जेल जानांगौ? चीन, आमेरिका, जापान, सा करिया। बेनिनो फिननाया जागोन सा करिया। लाथिख'खौ बबे हादरा दिहुनदोंमोन? भारत, रुस, चीन, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन भारत। मानसिनि बबे अंगआव मोनसेबो हारा थाया? आखाइ, खोमा, गन्थं, सालाइ। बेनिनो फिननाया जागोन सालाइ। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ शेयार खालामना हो। दानिया 10 सोंथियाव दङ मुम्बाइआ बबे हादरसानि
राजथावनि गुजरात, महाराष्ट्र, दिल्ली, राजस्थान। बेनिनो फिननाया जागोन महाराष्ट्र। आबादारिनि लोगो होनना माखौ बुंनाय जायो? मोसौ, मोस्रोम, बोरमा, खानस्रि। बेनिनो फिननाया जागोन खानस्रि। माबे हादरनि मानसिफोरा सैमानि गाइखेर लोङो? भारत, नेपाल, मन' हादर, चीन। बेनिनो फिननाया जागोन मन' हादर। मा जुनारनि गाइखेर लोङोब्ला निसा नाङो? बोरमानि, सिंहनि, लख्रानि, मैदेरनि। बेनिनो फिननाया जागोन मैदेरनि। मा बिफाङा बयनिख्रुइबो बांसिन जोलैखौ थाब फेहेरो? औवा, थालिर, निम, लेबु। बेनिनो फिननाया जागोन औवा। बबे बिफांनि फिथाइया बिच्छुनि बिसखौ होखारनो हायो? थाइजौ, खान्थाल, थालिर, थिंख्लां। बेनिनो फिननाया जागोन थिंख्लां। साहाखौ बबे हादराव मोनग्रोनाय जायामोन? चीन, भारत, रुस, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन चीन। मा हादराव मोनसेबो मन्दिर मोननाय जाया? भारत, सौदी आरब, नेपाल, आमेरिका। बेनिनो फिननाया जागोन सौदी आरब। मा हादरनि मानसिफोरा जिबौनि बिस लोङो? भारत, चीन, जापान, भियेटनाम। बेनिनो फिननाया जागोन भियेटनाम। मा बिफाङा बयनिख्रुइबो बांसिन अक्सिजेन होयो? निम, साल, थालिर, फाख्रि। बेनिनो फिननाया जागोन फाख्रि। जोबथारनायाव दङ जोंना सोलेरनि बबे मोनसे अंगआव थै गैया? खोमायाव, सालायाव, मेगनाव, आसुगुराव। बेनिनो फिननाया जागोन आसुगुराव।